हेल' लोगोफोर, जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सोमोन्दै गोबाङानो जोंनो बर'फोरा साफ्रोमबो मिथिजोबोआनो। नाथाय मोनसे बाथ्रायाबो बेबो बिथांनि गुदि खिथा बबेबा मोनसे खनानि बा बबेबा मोनसे ससे बिथांनि जिउ जारिमिननि खोन्दोसे दा बेयाव माखासे गोबांथार जोंनि टार्निं पइन्टफोर दङ जायफोर जोंनि साननाय हनायफोरखौ सोलायहोनो हागौ, जोंनि गोसोखौ सोलायहोनो हागौ, गोसो बोनो हागौ, थुलुंगानाय मोननो हागौ। दा बिथांनि बागै गोबाङानो मिथिया जानो हागौ। अदेबानि जायफोरा बिथांनि जिउ जारिमिनखौ आबुङै फरायबाय बिथांमोना मिथिगोन। दा अब्ला फैदो जों बाहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे ओरैबायदि बिथांनि थुलुंगाथाव लाबोदों जाय नोंथांनि साफ्रोमनिबो न'खरनि थाखाय बियो जोबोद गोनां आरो साफ्रोमनिबो न'खरनि गथ' गथायनि थाखाय बियो जोबोद गोनां। बे मोनसे जोबोद थुलुंगाथाव। बेवब्ला फैदो बेयाव मा बुंनो नागिरदों नायनि। दानिया नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा बिथांनि बागै गोबांथार भिडिअफोर आंनि चेनेलावहाय आरो लोगोसे गोबां बेबायदि गेदेमाफोरनि बागै बोसोनफोर नोंथांमोनहा मोनगोन। चेनेलाव चेक खालामना लाबानो जाबाय, डिसक्रिपसनाव प्लेलिस्टआव हाबनानै। दानिया फैदो बाहाय दङ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जिउ आरो सानस्रि, जाय बेखौ बिद्यासागर नार्जारी बिथां लिरगिरिया लिरदोंमोन। दा बे बिजाबनिफ्राय लानाय जादों आरो बिनिनो खोन्दोसे जोङो बाव बिथांनि फरायनायनि बागै लादों। 9 पेजाव दङ। 9 पेजनिफ्राय 2 पेज बे मोननैयाव नोंथांमोननो लादों। नोंथांमोना बेयावनो गिबियाव मिथिनानै दङ जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'खरनि हालोदा जोबोद गाज्रिमोन, जेराव आरो बै समावहाय बिनि जोंनि बर' ओनसोलनि सोलोंथाइनि जिहेतु थासारिमोन बियो जोबोद गाज्रिमोन, बेबो मोनसे। आरो फारसेथिंजाय बै समाव जोंनाव बर'फोरनि जितु रांखान्थि बियो जोबोद गोग्लैसोखाथारनायमोन, जेराव बिजाब गांसे बायनो होनबा बेयाव गोबां सिन्था खालामनांगौ गोनांमोन। आरो बिनिनि गेजेराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'खरा आरो बेयाव बांसिनबावमोन, जेराव बिजाब गांसे बायनायनि खोथा गोसोखांबा 1000 बार साननो गोनां जानानै दङमोन। दा बेखौ नोंथांमोना गोबाव समनिफ्रायनो मिथिबाय जानांगौ एबा गोबां बिथिंनिफ्राय मिथिबाय जानांगौ। दा बिदिनो बिथांनि फरायनाय समनिनो जेरावनो बिथाङा मोनसे शक्ति आश्रम फरायसालियाव फरायदोंमोन, गोजौ फरायसालियाव। दा बेयाव फरायबाय थानाय समनि मोनसे काहानि, जाय काहानिखौ नोंथांमोननो बेयाव फरायना होग्रोनो नागिरदों। आरो बेनिफ्राय फरायनायनि गेजेरजों नोंथांमोना मा दं बेखौ मिथिनो हाग्रोगोन। दा बेयाव बुंदों जेरैजाय बहाय बिथांमोना नैबेनिफ्राय नोंथांमोना नायबा नुगोन। गोबाव सानहाबनानै श्रीगुरु लाइब्रेरिखौ गोसोखांबायनो बिथाङा जेब्लाना बिजाबनि आंखाल जादोंमोन अब्ला फकिराग्रामनि मोनसे बिजाब खुलिनो, जाय श्रीगुरु लाइब्रेरिया हाप्तायाव मोनसे मैसो गारिजों बिजाब लाबोनानै दतमा बाजाराव फानफैयो होनदों फकिराग्रामनिफ्राय। बेनिफ्राय बुधबारखालि बे हाथायारि बाजारा जायो, सप्तायाव खनसे बुधबाराव जायो। हाप्तायारि बाजारानो मानसिफोरा नांगौ जिनिसफोरखौ बायो, फाननांगौ मुवाखौबो बेवहायनो फानो। आरो बेनिफ्राय उपेना बिजाब खुलिखौबो बेयाव मिथिगौ। गुदि आरो गेजेर फरायसालियाव फरायनाय समाव बे बिजाब खुलियावनो बिफाजों बिजाब बायदोंमोन बिथाङा। दानिया बिजाब खुलिनि बिगोमाखौ लोगो हमनो सानबायनो सानसेखालि, आरो बिनिफ्राय बिगुमानाव बिजाब फरायनो फैनायसैनो बिनायसै। बेनि उनाव आनजादाव नांनाय आयदाफोरखौ लाइब्रेरि फानफैनाय हाथाइसालियावनो बिथाङा लिरख'नानै लानायसै होनदों। बिजाबखौ बायनो हाया नालाय फरायबाय आरो लिरख'नानै लाबायनो आनजादाव गोनांखौ। जेरै साननाय ओरैनो मावनाय बुधबार सानखालि फरायसालियाव थाङालासे दतमा बाजाराव फैबायनो बिथाङा। नाथाय बिजाब खुलि खाथियाव सहैनाय लोगो लोगो मा खालामनो मा मानो जाजेनबाय आरो गोनो गोथो जानानै बिगोमाखौ मोज्लेव मोज्लेव नायबाय थादोंमोननो। नाथाय जेबो बुंनो हायाखिसै, गोसोनि खोथा गोसो सिङाव थादोंमोननो। दसे उनाव गिहां माहांनो बिजाब फरायदों आरो बेलासि समाव न'आव थांफिनदों। बेनिफ्राय हप्तासे आरोबाव फिन खेबसेनि उनावहाय फरायसालियाव थाङाबालानो ओइदिनखालिबो दतमा बाजाराव फैबावबाय होनदों आरो बिजाब फरायबावबाय आरो बेलासि समावसो न'आव थांबावबाय। बेनि उनाव बेनि उननि हप्तायावबो आरो दतमा बाजाराव थांबाय आरो नांगौखौ फरायनानै लिरख'बाय। अदेबानि बेयाव हप्ता खेबनै खेबथाम फैगासिनो थांगासिनो, एखे खामानिखौ मावगासिनो। बेयाव लाइब्रेरियाव बिजाब फाननायाव फैदों, बिजाब फरायदों, गोनांखौ लिरनानै लांदों। नाथाय बायनानै लांनो हानाय जायाखै। उपेननि बिदि सानसारथेलो बिजाब फरायनाया श्रीगुरु लाइब्रेरिनि बिगोमा, जाय गौरां चन्द्र पाल बिथांनि नोजोराव गोग्लैबाय होनो। हाप्ताफ्रोमबो बिदि बिजाब फरायनायनि जाहोनाव सोंबाय होनदों। आरो बिगुमाया सोंनायाव बुंबायनो बिनि न'आ बरागारि गामियाव। दा शक्ति आश्रमा गोजौ फरायसालियाव 9 थाखोआव फरायो। गोजौ सोलोंथाइ लानो बिहा जोबोद गोसो दं, नाथाय न'नि राङारि हालोदनि गाहाम नङैलाय थाखोनि बिजाब बायनो हायाखै होनदों। आरो बेनिखायनो बिजाब खुलियाव फरायनो फैदों। आरो अननानै बिजाब फरायोब्ला बिनि सोलोंथाइ जिउआ गोख्रोङैनो दावगानो हागोन। दा बे बाथ्राखौ बिथां श्रीगुरु लाइब्रेरिनि गौरां चन्द्र पालाबो मिथिबाय होनदों। दा बिनि बुंनायाव बे 60 बोसोर बैसोनि सासे बोराइ गौरां चन्द्र पालनि गोसोआव अननाय सोमजिखांबायनो, जेराव गोरिब उपेनखौ मदद होनो बिथाङा आवगायबाय आरो हाप्ताफ्रोमबो बिजाब खुलियाव फैनानै फरायनो आरो नांगौखौ लिरख'नानै लानो बिथाङा थिनबाय होनदों। बिदिनो श्रीगुरु लाइब्रेरि बिजाब खुलियाव उपेना बिजाब फरायबोदोंमोननो। आरो बे बिजाब खुलियावनो बि थाखोनि अनगायैबो गुबुन गुबुन गेदेर बिजाबफोरनि थाखोनि क्लासाव लाग्रा बिजाबफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन गेदेर थाखोनि बिजाबफोरबो फरायदोंमोननो। बिनि सोलोंथाइ जिउआ आरो बिदिनो दावगादोंमोन। आरो बेयावनो
बिथाङा बिथांनि सोलोंथाइ लानायनि जिउआ जागायजेनदोंमोन आरो गोजौ थाखोसिम बिथाङा सौहैनो हानाय जादोंमोन। आरो मोनसे खोथा जेराव बिथांनि बे जेखौ बिथांनि मदद होनाय श्री गुरु लाइब्रेरिनि जिहेथु बिगोमा बिथाङा 1887 मायथाइनि 19 नभेम्बर खालि रुंसारि जानो गोनां जादोंमोन। बिथां गौरां चन्द्र पाल बेखौबो जों गोसोखानांगोन। दा बेखिनि ससे आरो गुबुन गाहायाव गोबां बिथांनि फरायनायनि बागै दंमोन, बेखौ जोङो दा नांथ'ला। दा जाहैबाय खोथाया बेयाव फैबाय, जोंहा नुनो मोनबाय अब्ला आयदायाव माबे जोङो जोंनि बिथां गेदेमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जाबादि नोंथांमोना खोनानो मोनबाय बिजाब बायनो हायैनि आरो बिजाब गैयैनि लाइब्रेरियाव थाङै थाङै लिरख'नानै फरायहैदों आरो बियो बेसेबां गावनि गिनाय आरो लाजिनायखौ होबथादोंमोन आरो बियो समाव बियो थाखो 9आव फरायनायमोन आरो बेजों लोगोसे बाजार गेजेराव बेबायदि थांनानै लिरनानै फरायहैनाय। दा बेखौ बड'फानि अनगायैबो गुबुन बेसेबां मानसिफोरा खालामनो हागोन नोंथांमोनाबो आन्दाज खालामहर, नाथाय बेजोंनो बिथाङा साक्सेस जादोंमोन। नाथाय बुंनो गोनाङा बेसो, जोंनि गेजेरावहाय दा बिजाब बाख्रिनि एबा बिजाबनि गलायाव थांनानै बिजाब गांसे बोलाहैनायनि खोथाखौ गेजेराव बाद दोन। जोंनो आखाइयाव, जोंनि फरायसाफोरनि आखाइयाव, नोंथांमोननि आखाइयाव, जोंनि फरायसाफोरनि आखाइयाव बिजाबा जोङो बायनांगौनि खोथाखौथ' बाद हो, जोङो आप टु मेट्रिक लेभेलसिम जोङो फ्रियावनो जोंनि आखाइयाव बिजाब थायो। गोबांथार बिजाबफोरा जोंनि आखाइयावनो गोग्लैसोनानै थायो। दा बेसेनाबो बायनानैबो फरायनो हायो, जेराव बिजाब गांसे बेसेननि अनगायै जों गुबुन नांथारै जायगायावसो जोङो बेखिनि बेसेनखौ जों गारो। दा अब्ला जोङो नाथाय थेवब्लाबो बिजाब गांसेखौ जोङो फरायजोबा बा फरायनो सुबिदा मोना एबा फरायनो गोसो जाया। दा होमबा जों बेसेबां अलसिया जाखो? दा बे मोनसे खोथा, जायनि थाखाय जोंनाव दिनै बड'फानि बादि गियाननि एबा बड'फा बादि जोंनि बर'नि गेजेराव जोङो फ्राय गोबां उजिदों होननानै जोङो बुंनो हायै बायदि अबस्था जानानै दङ। आरो बेनि बेलायाव जोंनि दा फैबाय थानाय लाइमोनफोरनि बेलायाव आरोबाव बांसिनबाव। दा बे मोनसे, दा ओंखायनो नोंथांमोननि गेजेराव बेखौनो खावलायदों जे जायफोरहा दा फरायबाय थादों एबा फरायबाय थानाय गथ'फोर दङ, नोंथांमोना बे मोनसे गोबां गेदेर थुलुंगाथाव बाथ्राखौ फोरमायनानै होनो हागोन, जेराव सासे गेदेमा सुबुं जाय जोंनि बड'फा, बिथाङा माने बिजाब गैयिनि थाखायनो गुबुनाव थांनानै फराय लिरख' लाबोनानै फरायनो गोनां जादोंमोन आरो बिथाङा जोबोद गिदिर सुबुं जाहैनो हादों दिनैसिम जोंनि बयनिबो गोसोआव हाबनानै थानाय। आरो दानिफ्राय जोंनि गेजेराव नाथाय एसेग्राब गोग्लैसोनानै बिजाब थाबाबो जोङो फराया, एसेग्राब ओरैनो मोननाय बिजाब मोनबाबो जोङो फराया। दा बेनि थाखाय, जायनि थाखाय जोंनाव गोबां गियाना खम जानानै थालांगासिनो दङ। दा बेखायनो जाहाथे फरायसाफ्रा फरायो, बेनि थाखाय नोंथांमोनाबो बुंनो नांगोन। दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन। बिजाबखौ बायनानै फरायबानो जाबाय, नोंथांमोनाबो गोबां खम बेसेनावनो मोननो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।